अलग अलग जिला से हो ना कितने साल से इनका बिजनेस कर रही हो नहीं बे हाग्राबारियाव थाबायनानै मोनसे भिडिअ बानायदों समखौ मोनाखै आं दिनै बिरादनो दिनै बहुत मोनसे बिजि जाना दङ आङो दा आं नोंथांमोननो मोनसे नोंथांमोननो आं ससे भिडिअ खालामखाबाय भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव आङो माने सांग्रांथिनि थाखायसो बानायनाय जादों नोंथांमोना जेन' बयबो सांग्रांथि जायो आं बेनि थाखायसो बे उद्देश्य लानानैसो आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर दिनै बिहारनिफ्राय माखासे टिम फैदों होननानै बुंदों बिथांमोनहा गामि गामि हाबनानै नोंथांमोननि सनाखौ लाना थांगोन ओंखायनो नोंथांमोना न'आव सोरहाबा सना दं नामा बुरजा सना दं नामा गोदोनानि सना गोदोनानि नेकलेस सना बा खोमानि सना बा नोंथाङा जुदि बेफोरबायदि सना दङबा नोंथांनाव मोदोमाव गानग्रा बेफोरबायदि सना दङब्ला नोंथाङा साबधान जादो नोंथांमोननि गामियाव दिनै बिहारनिफ्राय माखासे सना खावग्रा होनांगौ जों बिसोरखौ सना फुग्रा सनाखौ सुयो जे दैयाव सोमनानै स' बेफोरबायदि सोमनानै सुयै नोंथांमोननि सनाखौ लाना थांगासिनो दङ स' बेनिखायनो सोब हुसियार जा दिनै आसामाव फैबाय आरो दिनै आसामाव बिथांमोनखौ हमनो मोनबाय आरो नोंथांमोननो बेनिखायनो आं दहाय ससेबो भिडिअ खादों आं दा लास्टआवबो होगोन जे बिथांमोननि ओंखायनो भिडिअखौ होनायनि सिगां आंनि बुंनांगौ उद्देश्यआ बेनो अननानै नोंथांमोनहा साबधान जा आननोन मानसिफ्रा जुदि नोंथांमोननि सनाखौ सुनो बियोब्ला बेखौ जिबनावबो दाहो नोंथांनि सनाया बिराद मैला जाबाय नोंथांनि सनाखौ जों सुनानै होलांसै गोजों नुगोन साफा नुगोन मोजां नुगोन बेफोरबायदि बुंनो हागौ नोंखौ माने माबा मोनसे दिन्थिनो हागौ आरोखि दा बेखौ नोंसोर खोब साबधान जा आरोना मानोना बिसोर मा खालामो दैयाव सोमनानै सनाखौ सुयो ओमफ्राय बे सनाया जामै माने केमिकेल बाहायो आरो बिसोरना केमिकेल इउज खालामनानै होयो ओमफ्राय जामनानै दैनि गोजौआव जमा जानानै थाहैयो ओमफ्राय बिसोर बे दैखौ लानानै थाङो आरो बा दै एसे गोजौआव गारनानै बिसोर लानानै थाङो ओमफ्राय सनाया गोजौ जानानै थाबाय नालाय बेखौ बिसोर मोनलांबाय आरो बेखौ लानानैनो बिसोर दिनै नोंनि सनाखौ खावना लांबाय आरोखि लास्टफोराव नों जेब्लानाखि नोङो जेब्ला नोंनि सनाखौ नायगोन अब्ला नोङो मोनदांनो हागोन कि नोंनि सनाया मा रेजें जाखो नों बेबायदि आन्दाज खालामगोन आरो फिल खालामगोन लास्टफोरावहाय उनाव नोङो बिसोरखौ मा खालामनो नागिरो होसोबाबो नों मोननाय नंला बिसोर दोरोदगोन मानोना बे घटनाया सिगाङाव क'क्राझाराव जाखांबाय आरो नैबे घटनाया जाबाय मा नगावआव जानाय बाथ्रा रिसेन्टलि जानाय नै थांनाय सप्तायाव जानाय बियो दा बे भिडिअखौ आङो बेनिखायनो बानाय जादों जे जोंनि बर' मानसिफ्रा जेन' रावबो थगायजाया नोंथांमोननि गामियाव थांनानै जेन' सोरबाफोर सना सुनो बिहैबायोब्ला जिबनावबो दाहो बेखौ आं खावलायखाबाय नोंथांमोना भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो जेन' जोंनि बर' मानसिफ्रा थगायजाया आं बिनि थाखाय खालामनाय जादों नङाबा नोंसोरबो बेफोरबायदिनो गुबुन आननोन मानसिफोरजों बेफोरबायदिनो थगाय नोंसिनि सनाखौ सुनो मानो होननानै नोंसिनि सनाखौ बिसोरो सुयै सुनानै माने नोंनि सनाया आसल सनाया माने जामै जामनानै गोजियाव माने गावसिनि दैयाव गोजौआव थाहैगोन आरो ओमफ्राय बेखौनो बिसोर लानानै थांगोन दा उनाव नों थाल मोनगोन आंनि सनाया मा रेजें जाखो मा जाखो बेफोरबायदिनो आरोना नों उनाव फिल खालामनो हागोन आरो नाथाय बे समाव नों बिसोर थांखांबा नों बाहा मोननो बे आरोना माने क'क्राझारावबो खेबसे जाखांबाय बोसोरनैसोनि सिगां ना बोसोरथामनि सिगां बियो सिखा खुखि लानानै दानस'नो नागिरलायबाय मानसिखौ नाथाय नागिरबाबो मोनसे मानसिखौ मोनला बेबायदि मोनसे घटना जाखांबाय आरोखि सना सुनानै माने बिसोरो बेफोरबायदि खालामदोंमोन उनाव थाल मोनबाय सनाया बोरै बिदि जाखो एसेबां रेजें जाखो बिसोरो उनाव होसोबाय मानसिखौ नाथाय मानसिया गैला मानसिया मालाबा खारलांबाय बेफोरबायदि जादों आरोखि घटनाया ओंखायनो आङो नोंथांमोना जेन' रावबो थगायजाया बेफोरबायदि सना सिखाव मानसिफोरा जेन' रावबो थगायजाया बेफोरबायदि थगायनानै नोंनि सनाखौ लांजाया बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानाय जादों जेन' गामि सिङाव जुदि सोरबाफोर सना सुनो जुदि थाङोब्ला हारसायानो जा बर'आनो जा जिबनावबो नोंनि सनाखौ दा सुथारनांगौ जायोबा नों जे जायगायाव बानायदों बाहाय थांनानै सुहै आं बेखौनो खावलायबाय नङाब्ला नोंबो उनाव सानसे बिपदआव गोलैगोन एबा नोंनि सनायाबो खावना लांजागोन आरोखि बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय मानोना बाथ्राया सब सिरियास ओंखायनो जोंनि बर' मानसिफ्रा जेन' रावबो थगायजाया बेनि थाखाय नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां शेयार खालामना हो बे भिडिअखौहाय जेन' जोंनि बर' मानसिफ्रा बासायो आरो बेनि थाखाय आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय लोगोफोर एकदमबारे खस्थ' मस्थ'बाबो नै हाग्रा बारियाव थानानै आं भिडिअखौ बानायदों नोंथांमोना नायबाय जाबाय नै ओरैबो ओरै बिल्डिं दङ बे आरो साफा কৰাर रूपत সিহঁতে সোণ চুৰি কৰে কাৰণ সোণৰ লগত যেটো পানী দি সাফা কৰে হেতু পানীত কিবা কেমিকেল থাকে সেই কেমিকেলৰ ধাৰা পানীৰ লগত সোণটো গুচি যায় পিছত সেই সোণটো পানীৰ তলত জমা হয় এনেকুৱা সিস্টেমত সিহঁতে ব্যৱসায়ী আৰে পৰা আহি পেলাই বস্তুটো মানে সোণটোৰ বস্তুটো পানীৰ লগে মানে লগতে মিহলাই বস্তুটো
মানে পানীটো লৈ যায় মানে হুন সিহঁতে পানীৰ লগত হুনটো মিহলাই হৈ থাকে তলত মানে পানীটো লৈ যায় মানে হুনটো তাক মানে অলপ মানে হুনটো পানীৰ লগত মানে অলপ থাকে মানে বস্তুটো দেখা যায় সেনেকৈ আছে আগৰ নিচিনা আছে কিন্তু মাল নাথাকে মানে পানীটো সিহঁতে লৈ যায় মানে কাষ্টমাৰৰ পৰা পইচা নলয় কিন্তু পানীটো লৈ যায় মানে মালটো মানে হুনটো পানীতে থাকি যায় পানীত লৈ পানীতে গুচি যায় মানে যে দুজন মানুহ মানে গাঁৱে গাঁৱে দোকানে দোকানে ঘূৰি ফুৰে হুনৰ ওপৰ বস্তু মানে ঘৰত গৈ মানে মিছা কথা কৈ পেলাই মানে হুনটোৰ ওপৰ বস্তু ধুই পেলাই সিহঁতে পানীটো লৈ যায় মানে একদম মানে হুনটো একো নাথাকে সেইকাৰণে সিহঁতক দুটা ঘূৰি দেখি বোলে বিহাৰৰ পৰা আহিছে বিহাৰৰ পৰা আহিছে বিহাৰৰ পৰা আহিছে বিহাৰ ক'ৰ সোধকচোন বিহাৰ ক'ত চিপন জিলা আপোনালোকে নাজানে নেকি যে আমাৰ ইয়াত আসামতে কি আছে ভাগ আছে টাইগাৰ কি কৰিব পাৰে नौगांव में आप लोग रहते हैं ब्रिज का पास और तुम्हारे साथ कितना आदमी है 2 आदमी कितने साल से बिजनेस कर रही है आप 2 साल से अभी नया है तुम्हारा घर कहाँ है चिपन जिला तुम दोनों एक जिला से हो अरे भाई झूठ बोलो ना थोड़ा बोलो